Hello everyone, welcome to the new blog. खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे ब्लगाव बरायबाय। दिनै नैबे नुबाय थानाय मानसिया माने ओंखाम जानो मोनाखैनो आरो मैया हरनिफ्रायनो ओंखाम जानो होननानै जाहोनाव बिफायदो बांगाल मानसि आरो ओमफ्राय बांगालबो नङा दां नेपालि ओमफ्राय बिसोरो माने डाइरेक्ट ओरैनो खालामबाय थाबाबो चान्स मोनबाय थाखायोना जाहा होबाय थाग्राखाय जानाव फैबाय थाखायो बेखायनो आइया बुंबाय मा नैबे बन थनैसो थानाय फिसा फिसा थानायखौनो दानहोनि र' आङो बिनि उनावनो फैसाबो हरगोन ओंखामबो होगोन होनना बुंनायखाय दानहोदो ओमफ्राय बेखौनो नायफैदोंमोन आङो बिराद अखामोन हराव नै दै जाजोबना दोङो आरो जायगाफोरा होनबा लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ मा देखायनो हायो नायलांदो दे लोगोफोर बे ब्लगा दाखालि आं ब्लग हगारनायनि सिगांनिनो आरो हेल' एभ्रिवान वेलकाम वान्स एगेन माने दासो हस्पिटाल थांनानै सफैबाय नोंथांमोना एसे क्लिप्सखौ नुखादो डिमाकुसियावनो थांदोंमोन जोंनियाव मडेल हस्पिटालाव ओमफ्राय मा होनो सान्दुंआ बिराद गोसामोन नै दा एसे दोमैलायबाय दा दोंथ'यो आरो नैबे माने आं दा देखायलांखाबायना नोंथांमोना नुखाबाय दसे सिगाङाव माने न'आव ओंखाम जानो मोनाखैनो आरो ओमफ्राय जाहोनाव फैसा बिफैबाय थादोंमोन ओमफ्राय फैसा डाइरेक्ट हरखानोबो बोरैबाना इसोरनो बिनिखाय मा खालामनो मानो जोंनो दाननो हायोमोन हानायालाय इयाव बन फिसा फिसा थानाय दाननो गोनां दङमोन आरो ओमफ्राय बिखौ आइया बिखौनो दाननो होदो ओमफ्राय ओंखाम होदो होनना बुंबाय आरो ओंखाय फैसाफोर हरोबाबो आरो बिसोरो बेलेग जौसो लोङै नालाय बेनिखाय ओंखामखौनो हो साहाफोर हो होनना बुंबाय आरो साहा खांबाय आं दहाय ओमफ्राय दायो ओंखाम होबाय आरो ओमफ्राय बिदिनो जों बुंनायखाय गावआनो बिफायबाय थानायखायलाय दाननो होबाय आरो ओमफ्राय दा नै आं बुलब बुथब जाजोब्बाय उपाय गैया लोगोफोर बैसागु बायनायनि मा खबर बयनियाबो जोंहाथ' बैसागुआ बिराद हामाखा न'खरावबो टेनसन आया मोनसे मोनसे जाबाय थायो बेखायनो बालायलाङो होमबा लोगोफोर दायो मा देखायनो हायो आङो नायलांबाय थादो दे स' लोगोफोर नै वाटारमेलन जानोसै आरो जोङो दिनै लाबोनायाबो दाख्लैनो जाबाय सानथामानो जालायलांबाय हामासो जाखो ना माखोथाय नै हादोंमोन ओमफ्राय बेगरानो जि जेव जेवखा जानोसै माबायदिथाय आइनो माने फिसा फिसा हाना होनांगौ बियो डाइरेक्ट जानो मोजां मोना बेखायनो फिसा फिसा हाना होनसै आरो आइनो बेबायदि बिराद बेगरानो अभारद्राय खामानि मावग्राबो दङ नालाय बेनोबो हैनोसै सान्दुं गोसाथार नालाय गोदैयालाय जोंनि न'आनो इगनर खालामनांगौ बेफोरखौ बादहो नायबाय थानाङा मना सना आलायनायफोरखौ गोदैथार नै लोगोफोर आंहा वाटारमेलन जाखांनानै दायो लेस्रा आलु फ्राय खालामना होनोसै आरो खिन्थु नारेंखल नुदोंना लोगोफोर नारेंखलखौ एवा दै बेखौ ओरैनो खिरखायावसो दंखायोमोन ना बियो बेखायनो बिखौ जाया जादो साननाङा आरो नारेंखलखौबो दायो नै लेस्राखौ एवनानै होनोसै आइनो मानो होनबा बिनो टाइम बाय टाइम ओंखाम होनो गोनां जागासिनो ना बेखायनो सान्दुं गोसा बाबाबो खारग'वाखै बानायालाय बिराद बायो आंबो नोंसोर गारजेन गैयि न'खरनि मानसि नालाय ओमफ्राय बाबाबोलाय बहाथो खारग'बावनो ना बेखायनो ओमफ्राय दायो नै आं हानानै लाग्रोनोसै ओमफ्राय संनोसै लोगोफोर नायलांबाय थादो दे लोगोफोर आं दायो नोंसोर नुखाबाय आं वाटारमेलन जादोंमोन ओमफ्राय वाटारमेलनाबो सानथाम गाहाम जानाय आरो ओमफ्राय दायो सानजौफुनि ओंखाम जानो थाखाय नैबे लेस्रा आलु हानानै लाबाय ओमफ्राय दायो नै एवनोसै आङो सोरनिबा सबाय बिमासो बुंलायबावो मालाय जोंनिया लेस्रासो बुङो दे ओमफ्राय आंखौ जि गोदोर गुवार नंखादों नै सेल्फियाव आं सेल्फियावसो लादों नालाय दा ओंखायनो बिदि गोदोर नंला आङो खमायबाय लोगोफोर 52 ना माल'सो जाबाय 51 दायो लोगोफोर आं संनो पुरा रेडि जाखाबाय नै खानाय सानाय खाखोना लाखाबाय ओमफ्राय दायो संनोसै माने मा लेस्राखौ आलुखौ फ्राय खालामनोसै आरो ओमफ्राय सानजौफुनि ओंखाम जानोसै
नै लोगोफोर आङो फिन खनसे रेडि जाफिनबाय बियो जाहैबाय नेक्स्ट डेनि आरो दायोबो जोङो मेडिकेलावनो थांनो ओंखारफिनबाय ओमफ्राय दायो ओंखाम गोजां सोमनानै नै बिदि आलु फ्राय आरो एसे सानासुर लाबाय आङो ओंखाम सोमनानै जाग्रोनोसै बिनि उनाव जोङो थांनोसै आरो नै बे आइनि थाखाय मैगं मैद्रु संनानै होदों आं बेनो आं मैद्रुखौ जाला आङो सोमनानै जानोसै आरो ओमफ्राय नै बेखिनि मेडिसिना आइनो होनांगौ आरो ओंखाम जाखांनानै आइनो होग्रोनोसै बेखिनिखौ ओमफ्राय बेखिनिखौ होखांनानै जोङो थांनोसै जोंथ' थेब्रे जाखांबायनो लोगोसेनो नै फंबाय बिनानावमोननोबो जोङो जाहोना लाग्रोनोसै ओइ नैबेनि अबस्थाखौ नायफैलाय नै माबायदिबो जादों गवा आंनो होनाय नंला सानजोब्बाय इयो मोनजानाय नंला सानथारबाय बोजोबसिगोन नै फोफ्लावनानै मोदोमखौनो बारासो बोनानो गोलाव खालामजोबनो नागिरदों नामा दायो लोगोफोर बिराद गरम बोथोरा बेखायनो आङो कुर्ता गानदोंमोन कुर्ताखौ सोलायनानै नै बेबायदि स्पटिंसो गाननानै लाबाय आरो ओमफ्राय होनबा लोगोफोर नायलांबाय थादो दे ओमफ्राय जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो ओमफ्राय ब्लगखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो दे लोगोफोर